আচ্ছা তাম পার্টি মংনি দিনে সিদাই থানাও ফাইনি নাগানো जों साइमान सिगांगो दै राजाव कायसा बेलेनो माने खानाथ गैया मानसुक्त गैया कायसा पार्टी मुंखा जे आरो खरदाम होनाय सम थाया गय बर' केवबाय मालना फाइमानि बंनि लखि संबाय आमनि आगोल बिनि सिनियर रबाय गामियाव रबाय गिजासो बर' बुजा खायनाय जों खोनाय दाबो बर' अनेक सिरियास कन्डिशनाव दाबो खालायजाक जों जिबियाव जोंनि DISM नि दलमियाबो थाङि नायखा दाबो भेन्टिलेशनाव दङ बो हादे थांनो था थांया कोनो शिवर करै कोनो शिवर दिलिमाया हाइपानो जोंचिनि आरो सिमनानि ते मोहनपुर डिविजन नि जिन DISM नि मेम्बर रक कन्वेनर जॉइंट कन्वेनर तंबाय जों जागाव मनो जिनि पुलिस प्रशासन न जिनि जे ल एनफोर्समेन्ट ननो जों मनो कायसे रिक्वेस्ट खायका जे अ एरियाबो जाते आन्तिर तांथ कारण कायसे सिनियर नंगै नों थाब्रा फुंजा फुंनरि बुजिरिमा किन्तु आम हायके बुनि जान हानान तै खेला खायका अंगाय जों एकदम न साजा गया जों मनो नाइया एरिया आन्तिर मुथुं हिनै आम आगिन दिनो खानाथको दाबो रगान्ति खानाथके नों जुदि जेरै खरसा बुल खायगांगाय बुजोंनान दायित्व अकरारं अकरारं जुदि उल्टा बर से बुजियाबो आन्तिखे रिएक्ट खायगांगा आम बेलेन न साया दाबो जे बिनि आम बाबु सं आसो बनो पेरेन्ट्सनि नायगानि के तरि तुखा जे बनो परि तुखा बिलबो कायसा बंनि पेरेन्ट्स बो कनेक वान सुमं दङ सिन जेरै न कदर खाय म हेंतुङ एमांनो तिनि सोगमावैसे बरफ दाबो अजागा जिबि कलायजा तिनि था थांगिया साइमे गाबोन बागै जोंनाव माहायनो साजाया नंमानि बागै न जारा अ मेटाराव इनभल्व दंमानि फेर इनभेस्टिगेशननि बागै अजागा केबो जों बिनि साइड कोनो करै जे मानि बंनो एकदम जेटा ल'आव दङ जेटा आइनाव दङ आमनि साजामान नांथुं जों आमन बागै जों एफआइआर गायखा साबमिट खायखा जों जे अरनि ओसि सार अथरनो साइक्लांखा जाते अमो आहाय मेटार जाते एरिया तांथुं दिनि इंखा खोनाबोदै सांनाय आमन बागै खोना जाते ते केबो माहाय खायजा दिनिन बिसिं बंनो रमै दति दतिखाय आलमो सब नांथुं जेसे नांमानि अमो बंनो साजारि नांथुं ते जों बंनि निउज मिडिया चेनेल तामन सावाना बिनि फेमिलि लगे जों बसानाय जों साइमिया आरो सामने जा जों तर थार्ड पार्टी जों तो जागा जोंनि मोनाय थानियल न जिबि क्लाइजामा कन्डिशन नुगो जों फाइ सामने जा तो जों साइमिया हाइबानो अमले कुबै बुजाखा बे बनो बानसिरि नामा आउन बागै जों जागा फाइका जों दा बनो बानसिरिनान बागै जों DISM बिन लगे तंनाय ते जों मियानसिम बो तंगै तंगो दाबो जों ते थांनाय बिन फेमिलि मालायनाय जों देसो खायमान जों खायनाय जोंनि अकरार लिडार्स को जों रिक्वेस्ट खायदों बंनो खायनान बागै हेल्प ते बं फेमिलि रावबो जों मनो सानाय जे बरबो वान नंगे जों बं लगे दङ ते जारा अमहाय खायना दङ बंनो खाय अमनो कोइना मुसुनाय जे न दाबो एनाफ अकरां आं खोनागा जे 40 बोसोरनि अकरां 40 बोसोरनि जुदि बहाय जुदि काम खायगा गाव बेलेन नासाय कारण जों जिन तिब्रासानि आमसायाव जों अमन नु खागिन सिमिन सिनि जेरनो सिगलारनो बुजियां माने बुजियानि बागै न बुजिरियानि बागै न जिनि तिब्रासा जेरनि अमहाय गुबुननि गोबां मा हामेलामो जों थाङै दङ तो रेस्पॉन्सिबल तो चीनी निजी सीनियर गामी आमसे सीनियर लोकालिटी सीनियर काम जूनियर बुझेन किन्तु केवो बुझे मान तो गई शुद्ध बिन बसलाम हाई थाका असेरायाम हाई थाका अम हाई थाका चीनी खाली कमप्लेन सिमना चीनी बुगो चीनी खाओ चीनी बखर चले जों जुदि चीनी सोसाइटी न बानसिरिना हंगाय चीनी कम्युनिटी न बानसिरिना हंगा आम चीनी रेस्पॉन्सिबिलिटी जों चीनी जूनियर बुझेन किन्तु बुझिनि माने जागाव जों अमहाय नुजागै दङ जे बुखा टखा अमहाय तो बुझिनाय ठीक আছে কাইছে ফুংসা ফুংनै ফুংতাम हाब्रा जिमानो आमो बुजिनान बागै आमो जों मानि मानो किन्तु अमहायके वाबाय बुनानि बखर फाद्रिसिनानि केबनो थैतिख्लायसि माया कारण अमो तो अटेम्प्ट टू मर्डर सिंनि थांगा दा अटेम्प्ट टू मर्डर नि केस बं साखौ खालायनाय दागो जागा जों ताम सेक्शन नखा जों आमो खाना हेका बरफ अनेक बियालो न खालायनाय कारण कायसा बरफनि जान नि तिख्लाय थांगा बंनि तो पार्सनेल तो बंनो केस रिखानो आबुन यागलो जों दाउ DISM रिमान परम तेबो क्राकनाय दाउ बरक तेबो दति खामनो स्टेप ना हानाय दिनि बिसंगो ना अरेस्ट खायनाय हिनै जोंनो खबर साजाका जोंनि पुलिस प्रशासन नि हयते जों मावनो साका जे जारा दोषी दंनाय बंनो दिनि बिसंगो रम नांथौ मावनो जोंनि नाहालमो मावनो जोंनि सानमो ते आरो जारा कुबुय बनो जिगिथौ आसुमो जों दाबो सर केबो रमजायखौ जे दाबो जरति केबो रमजाय खनि बरक खाली सञ्जय देवबर्मन सिमना कास्टडियाव दंजाखा कारण बनो बिनि बागै न जत किसु अमो ओंखा अमो कायसा कान्दं थाका आमन बागै बनो पन्जाखा कास्टडियाव ते जारा बुनाय बंनो केवल रमजायखौ बंनो दिनि बिसिनो रमनाय बरक जादोंनाय हिनि बरक